जायगा जों लाबोबाथाय खाफ'नो आंखौ मिथिला आखुरल' जाबाय बेजोंनो मोनफैखायो मोनदों ओमफ्राय सर्टकाट देखायदों खोमा बै नङा नै मेबा नै बिदिसो थांबावनांगौ हे नुवाखै ए थाबथाव नै बिदिसो थांबावनांगौ जायो लामाफ्राथ' नंगौसो बबेजों बबेजों लाबोखो आंथ' मिथिलालै बाहागो जानला मोनलासो लाबोबाय दां किधर से तोरसा रिवर तोरसा रिवर में जाना है यहाँ से इधर से दिखा रहा है इसलिए आया था अच्छा अच्छा इधर से सीधा जाएगा तो मिलेगा ना अच्छा अच्छा ठीक है थैंक यू नुबाय नोङो बेसेबांबा गिदिर गाड्डायावसो लांसिगोन फाखुरा जोंखौ हाखराव गिदिं खिदा लाबोयो दाननांगौ दैयाव थांबाय नोंसोर लामायानो गयजोंसो खा बबे लाबोबाय नोङो आं जोंनिया हामला दे बाबो लामायासो खोन्थायो दा जायगा मोनफैबाय लोगोफोर Sixty piece ya, 40 piece ya. Ya? Murah, memang. लाखिनाया बुरजा जादों लाखिनांगौ मानसिनियाव लाखिनांबाय ना आङो नोंखौ नायगौनायाव लाखिनांगौ आङो ओमफ्राय बे हाखौ गाहायनिखौ नायनायखौसो जाबायमोन आङो आरो बेहाबो आंखौ लाखिनानै गोलैनाय नुबाय आरो बेयाव लाखिबावबाय ए हनै फुजा होनाय दां हाजोआ एकदमबारे भुटानाव थाजोबबाय आरोना औ आप लोग कहाँ से? आसाम से हाँ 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 घूमने के लिए आया है वहाँ भी जा चुका है वहाँ से यहाँ आ गया कहाँ से? उधर जोयगांव ऊपर व्यूज पे हाँ हाँ आई लव जयगांव लिखा हुआ है। हाँ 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 वहाँ पे अब कहाँ जाओगे इसके बाद नहीं पता मालूम नहीं थोड़ा देखेंगे और मतलब घूम रहे हो हाँ आज तो प्लान ऐसा ही है मतलब आज पूरा एक दिन घूमेगा उसके बाद जाएंगे असम में भी ऐसे पहाड़ मिलते होंगे असम में हाँ हाँ हमारी बोडोलैंड में भी बहुत है जहाँ से हम आया है वहाँ भी कोकराझार में कोकराझार हाँ कोकराझार तो जाना हाँ हाँ वो कोकराझार में जो बाउकुंग्री है ना वहाँ पे न्यू ईयर में मतलब बैसागु में बहुत चलता है फेस्टिवल होता है वहाँ पे बहुत बड़ा फेस्टिवल होता है हाँ हाँ बहुत बड़ा होता है हाँ 15 अप्रैल को हाँ हाँ मतलब वो असम का न्यू ईयर होता है ना वो इंग्लिश का न्यू ईयर नहीं है हाँ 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 हिंदू कैलेंडर को मानते हाँ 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 पंचांग हाँ और आप लोग कहाँ से हो हम लोग यही हाथी मारा यही जॉब करते अच्छा अच्छा हाँ हाँ मुझे लगा आप लोग कोई डिफेंस में काम करने वाला होगा ऐसे ही लगा मैं तो हरियाणा का हूँ
ये बिहार का है अच्छा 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 ठीक है थैंक यू हाँ थैंक यू भैया हाँ ठीक है भैया डिफेन्सआव मावग्रामोन आसोलफ्रा बेखायनो डिफेन्सआव मावो जाहैदों आं मानसिफोरखौ नायनायावनो एसे हमनो हाखादों साख्रियाव मानि मानसिफोरखौ आर्मिफोरखौ एसे रायज्लायनाय ओमफ्राय नायनाय स्टाइलावनो एसे हमनो हाखायो नायलाय फुरा मानि फुजा होनायनि माबाजोब मैलाजोब लोगोफोर फुरा लेथ्राजोब आरोखि ना जेरैथिंबो नायनो दाबायदियाव फैजाया फैनोबा नोंसोर गोलोम बोथोराव फैजागोन फुजानि सिगां फैयोबा मोजां जागोन नङाबाथ' फुरा बे लेथ्राखौ लोगो मोनफैजोबगोन दुगैनो लुगैनानै फैनायफ्राथ' आबसिसो जाजोबगोन आरोखि ना दुगैजाखाया लेथ्राजोबखा गोजौआव मा मा मोनो नायसै फटक लागासिनो दं नै बर'सो नामा आदाया आदसा आदसा बर'फोर दं आरो आदा आदसा आदसा बै बार' बैसानि साहाथिंबो बर' गामि नुलांदोंमोन ना जों जोंनि खाथियावबा हजों गामि खाथियाव बे बेंगलनिफ्रायनो सासे दाख्लै हिन्जाव लांदों चिकेन कारि ओमफ्राय नैबेहालाय बेबो चिकेन कारि ना बेसेबांबा गिदिर बेदरा बेखौ बुरजा नुबाय नोङो मा मुथ्रखो बेखौ नोंथ' जाया साथामनि ओमफ्राय गावना रुथि रुथियाबो मोजांथ' औ आं रुटिसो जाखायो जागोरसैलै जोङो लोगोफोर दाहाय खेबबाय थालाबो जागोरनानै दाहाय खेबबाय थानोसै नै मानसिफ्रा मेरला दंफैयो सामलाय लुमदेनलांनांगौ बिलि सामस नङालै बे सामस नङा खोन्थानोबो रोंखाबावा होनदों नामा जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय नै फेमिलिबो बिराद फैयो नेनांगासिनो दं सिबायफ्रा जायगायानो गैया जिरायग्राबो गैयाना गसंनानै नेबाय थानांगौ खालि जायागौ मानि जिरायनो मोनबाथ' जायगाखौनो मानि सान्दुं नांनाय सान्दुं दुंनाय गैयै बेफोरखौ बावलायलायो नुबाय नों बेना फट' खेबजानाया डेन्जारसो एभेलेबेल जाफैबाय नांलालै थांसै माथो जेबो गैया मेन गेटआ बे लोगोफोर बेजोंसो मेन गेटआ जों बैजों थांनाया मेन गेट नङा माने फारसे साइडनि गेटसो आरोना दैथिंजायनि नैबेहा स्पेसियेल होननांगौ जाहैबाय ओमफ्राय दा बिराद मानसिफोर जाफैबाय लोगोफोर दहाय जों फैजेननाय समाव खममोन आरोना जोङो बिदिनो सानसुनि 12टायाव सफैदों बे समबा एसे खममोन ओमफ्राय दा नै टाइमा 3टा जाबाय आरोखि ना बेलासिनाय लोगो लोगो मानसिफ्रा बिराद जाफैबाय नै ओमफ्राय जिरायग्रा गैयाना गासिबो माने जायगा मोनागौ माने गसंनानै नेलायनांगौ जायो आरोना सान्दुङा खिन्थु दा नांखायो दै लोगोफोर ओमफ्राय थेवब्लाबो सान्दुं नांबाबो बे बार खोलो खोलो फैबाय थायोना बेनि थाखायनो माने सान्दुं नांनायखौ जेबो खेल मोना आरो जायगाखौनो माने नों फुरा ओरैबायदि इन्जय मोनगोन आरोखि ना नोंनि सान्दुं नांनाय टेनसन मेंनाय बेफोरखौ गासिबो बावगारजोबनानै नों फुरा बे जायगाखौल' भिउखौल' इन्जय लाफ्लांबाय थागोन आरोखि ना थांनो बालायलायनाय आरो बेजों लोगोसे हारसा सिख्ला नेपालि सिख्लाफोर जा साइज फैबावोलै बिदियाव मारै थांनो बाया जानो लोगोफोर बेबायदिब्ला
दिनैनि ब्लगखौ बेहायनो फोजोबसै आङो गिदा नुदों नामालै गिदा जादोंलै ना जायाखैलै जायाखैना खर'खौसो बारा नुवाखै आं भिउ ओइ स्टेप भिउ नुनायसो दोनदों आं ओमफ्राय गिम्बेलाथ' ओरैनो गिदिंबाय थागोन जों थांनो नागिरबाय टाइमाबो 3थायानो बारबाय लोगोफोर आंनि चेनेलखौ जाय जाय साबस्क्राइब खालामना लायाखै अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो ओमफ्राय भिडिअफोरखौ लाइक खालामना होदो बिदिबा बेहायनो फोजोबबाय आं लोगोफोर जै बर' हारिनि सेर'लै बन्द' खालाम बखालाय